सिगांसिनथारावनो जोंनि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियाव हामबाय होनो खृष्ट सिबियारि नोंथांमोन साफ्रामखौबो फोरबु जिसुनि मुङै जै मासि। आरो आं आसा खालामो नोंथांमोन साफ्रामबो आफा इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ होननानै। And thank you so much, हाजासे हामबाय होनदों बे चेनेलखौ बेबायदि सापर्ट खालामनायनि थाखाय, बेबायदि अननाय होनायनि थाखाय। आरो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, अरायबो नोंथांमोननिसिम आंनि लागैबो अरायबो आर'जआव गोसोखांफागोन, जाहाथे आं अरायबो मोजाङैनो आफा इसोरनि बोसोनफोरखौ, इसोरनि बाथ्राफोरखौ आङो फेहेरलांनो हानाय बायदि, शेयार खालामनो हानाय बायदि। अरायबो नोंथांमोना नोंसिनि बेक्तिगत आर'जआव आंखौबो गोसोखांफा, लोगोसे बे चेनेलफोरखौबो गोसोआव लाफाबानो जाबाय, आर'जआवहाय लाफाबानो जाबाय। नोंथांमोननिसिम आं बेखौनो गुरै रिकुवेस्ट खालामो। आरो thank you so माच जायफ्रानोखि बे चेनेलखौ गोदानै साबस्क्राइब खालामबाय, नोंथांमोन साफ्रामखौबो बरायो बे जिउनि थांखि इउटुब चेनेलाव, मस्ट welcome. आरो आंहा फोथायनाय दङ, बिनि गेजेरजों इसोरा नोंथांमोननि गोसोआव अरायबो बाथ्रा बुंगोन, नोंसोरनो नोंसोरनि नांगौ बायदि जिउनि आहारखौ बे आफायानो होफ्लायगोन। फै अनजाग्राफोर, जोङो इसोरनि बोसोननि फारसे थांनि, जोङो खोनासंनि। जोङो मिथिगौ बाइबेलनि बाथ्रा, जोङो मिथिगौ जिसुनि बाथ्रा, नाथाय अब्लाबो जोंहा सोलोंनो गोनां गोबां दङ। दिनै आंहाबो सोलोंनो गोनां गोबां दङ। बेनिखायनो जोङो गुबुन सासेजों गुबुन सासेया थुलुंगा लाज्लायनाया, गावजों गाव बानजायलायनाया जोबोद गोनांथार, जाहाथे जोंनि दुखुआव, जोंनि निदानाव, जोंनि खैफोदाव इसोरनि बोसोनजों जोंखौ थुलुंगा होनायफोरा जोंनो मोनसे राहा लामाखौ होयो, मोनसे गोहोखौ होयो, मोनसे गोदान लामाखौ जोंनो दिन्थियो। गोबां समाव जोङो निरासायाव गोग्लैयो, गोबां समाव जोङो आसा गैयै जालाङो। दिनै जोङो नंगौ इसोरनि बोसोनखौलाय मिथिगौ, बाइबेलनि बाथ्राखौलाय मिथिगौ, नंगौ आर'ज खालामनो नांगौ होननानै मिथिगौ, जोङो मिथिगौ बे गोथां इसोर होननानै। नाथाय गोबां समाव मा जायो? अब्लाबो गोबां खृष्ट सिबियारिफोर, गोबां खृष्टियानफोरा दिनै जों निरासायाव गोग्लैयो, जिंगासिनायाव गोग्लैयो। दाथ' गोबाङानो निरासा जागोन, गोबाङानो टेनसन जागोन, दुखु जागोन, गोबाङानो जिंगासिगोन। मानो मिथिगौ ना? Because ख्रिस्टमासआ बयनिख्रुइ खाथिनिफ्राय खाथिसिन जागासिनो दङ, बर'दिना खाथिनिफ्राय खाथि जागासिनो दङ। आरो बाजाराव थांबानो मानसिफोरनि गोसोआवहाय गस्लाफोरा, जि जोमफोरा आखाइ फायखननानै लिंहरबाय थागोन, "आंखौ लांफै, आंखौ लांफै" होननानै। "आंखौ लां, आं दाम गोसासिन" होनगोन। बेबो बुंगोन, "आंखौ लां, आं दाम गोसासिन" होनगोन। मानसिफोरनि गोसोआव बेबायदि जाहैबाय, जि जोमफोरा लिंहरबाय थागोन। स' बेवहाय जाहैबाय गोबां मानसिफोरा एकदमबारे दुखु जायो बरदिन होननानै बुङोब्ला। आरो गोबां मानसिनि खुगानिफ्राय बेखौनो खोनानो मोनोदि ए बरदिन सफैलायबाय, मा जानो, मा लोंनो, माबायदि खुंगोन, माबायदि बारहोहरगोन, माबायदि बरदिन सेलेब्रेट खालामगोन, बेफोरबायदि गोबां मानसिनि गोसोआव बेफोरबायदि साननाय दङ। आरो गोबां न'खरफोराव टेनसन, जिंगासिनाय, दुखु बिदि जायो। अबयसे बरदिना जाहैबाय रंजानायनिसो बिसय, रंजानायनिसो दिनै बियो हाबाफारि। नाथाय बेयावहाय रंजायालासिनो मोनसे सिन्था, जिंगासिनायखौ गावनियावहाय सोनानै लाहरग्रोयो दि मा गानगोन, मा जोमगोन, माबायदि जागोन लोंगोन, माबायदि जाहोगोन मानसिफोरनो, बेबायदिसो सानहरो। मोनसे जानाय लोंनायनि फेस्टिभेल बायदि सानो, मोनसे गाननाय जोमनाय, दाम गोसा जि जोम गाननायनि फेस्टिभेलफोर बायदिसो साननो हमलाय लांबाय। नाथाय बे दिनाव, बे समावदि जोङो गोसो होनानै रंजानांगौ, जि दङ बेखौ लानानै इसोरखौ बाख्नायनो नांगौ, सिबिनो नांगौ, जिसुखौ बरायनो नांगौ, गावनि गोसोआवहाय हामबाय होनो नांगौ दि बिदि गुसु सुग्रि बाग्रि हराव जोनोम जानानै दिनै जोंखौ फापनिफ्राय बासायनाय फैनायनि थाखाय, बासायफैनायनि थाखाय। नाथाय गोबां न'खरफोरा जिंगासियो, बरदिना सफैयोब्ला दुखु जायो, सिन्थायो। आरो गोबाङा बेयावनो बिसि बिसाय नांलाय खमलाय जायो। जानाय लोंनायखौ, गथ'फोरनो गाननाय जोमनायनि सायावहाय, गावसोरबो दख'नाफोर लानायनि सायावहाय गोबां बिसि बिसायफोरा नांलाय खमलाय जायो। गोबाङा सानो अहा अहा जानायनि मोनसे फेस्टिभेल, मोनसे दिन, मोनसे सम होननानै। नाय, बरदिना बेफोरबायदिजों नङा दे बरदिन खुंनाया। जायनि जाहोनाव आं मेथाइआवहाय बुंनाया, संआवहाय, बे बरदिना नङा बिसि बिसाय नांलाय खमलाय खालामनायनि एबा अहा अहा जानाय लोंनायनि। जा दं बेखौनो लानानै जोङो रंजानि ना। फोरबुनि थाखायथ' बेफोरो नङा गोनांथि, बेफोरखौथ' इम्परटेन्ट होआखै इसोरा। नोंखौ इम्परटेन्ट होनानैसो फोरबुआ बे बुहुमाव फैदों। नाथाय जोंनि थाखाय इम्परटेन्ट मा जायो बरदिन समावहाय? जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, आलासि सोंनाय, सोरबा फैयोब्ला माबायदि जाहोहरगोन, बेसे केजि अमा बेदर बायगोन, बेसे केजि अमा सिथारगोन, माबायदि जाहोगोन, माबायदि गानगोन जोमगोन, बेफोरखौसो जोङो गोसो होयो, नाथाय मेन बिसयखौ गोसो होआ। फोरबुनि थाखायथ' बेफोरो गोनांथि नङाना, नाथाय मानसिनि थाखाय दा बेफोरसो गोनांथि जानानै फैबाय। माबायदि डेक'रेसन खालामगोन, माबायदि जागोन लोंगोन, माबायदि गानगोन जोमगोन, बेफोरसो दिनै इम्परटेन्ट जानानै फैदों। नाथाय जि बिसया इम्परटेन्टमोन बेखौहाय दोनथ'नानै दिनै बेफोरसो इम्परटेन्ट जाबाय। जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, सोरखौबा जाहोहरनाय, गोसोबायदि अहा अहा जानाय, बेफोरसो इम्परटेन्ट जाबाय। हमनानै ला मोनसे फेस्टिभेल बायदि खालामो आरो जायनि जाहोनाव गोबां न'खरा जिंगा सियो, माबायदि जागोन लोंगोन, माबायदि गानगोन जोमगोन। नोंनि जानाय लोंनाय, नोंनि अहा अहा जानायनि थाखायथ' फोरबुआ बाख्नाय जायाना। नोंनि गोदान गोदान जि जोम गाननायनि थाखाय, बेसे दाम गोसानि गानदों, बेसे दाम गोसानि गस्ला लंपेन्ट लादों, बिनि थाखायथ' फोरबुआ बाख्नाय जायाना। फोरबुआ बेयावसो बाख्नाय जागोन जेब्ला नोंथाङा बे दिनखौ, बे समखौ गुबुन इसोर मिथियैनो जेब्ला नोंथाङा फोरमायगोन, जेब्ला नोंथाङा बुंगोन, बेसो जागोन रियेल क्रिसमासआ। मा दरखार दि क्रिसमास होननानै, बरदिन होननानै न'खरावहाय गाननाय जोमनायनिखौ लानानै एना एनि जालायनाय, जानाय लोंनायखौ लानानै नांलाय खमलाय जालायलायनाय, गोदान गोदान जि जोम मोनैनि थाखाय बाव एना एनि जालायनाय, दावराव दावसि जालायनाय, मा गोनांथि दङ दे जेन'बा बिदि जानो थाखाय? जा दं बेखौनो लानानै रंजानि ना, खुसि जानि, हेपि जानि, बेसो ना हेपि क्रिसमासआ। खुगायाव हेपि क्रिसमास, हेपि क्रिसमास होनगोन, ओजों नांगौ बायदि मोनैनि थाखाय दुखु, मोखां सोम सोम, गोसोआव दुखु। समावथ' बेफोरबायदिसो नंलायलाङो, बेफोरबायदिसो नुलायलाङो। सोर दाम गोसासिननि दख'ना गाननो हागौ, सोर दामि ड्रेसफोर गाननो हागौ, बिनि बादायलायनाय बायदिसो नुलायलाङो। गिर्जाफोराव थाङोब्ला, क्रिसमासनि माबा मोनसे प्रग्रामाव थाङोब्ला जि जोमखौसो थाल लायो मानसिफोरा। "ओइ, बेसेबां दाम गोसानि गानदों?" सोंगोन। "ओइ, बेसेबां दामनि बेलाय? ए, बिराद मोजां नुदों, बेसे दाम लादों? माबायदि माबायदि, अबेनिफ्राय बायदों, माबे ब्रेन्डनि, अबेनि?" बेफोरखौसो हिसाब लालायबाय थागोन गिर्जायाव थाङोब्ला, प्रग्रामाव थाङोब्ला, क्रिसमास प्रग्रामाव थाङोब्ला। इसोरनि बोसोनखौ बहा धियान होनो? सोर माबायदि गानबोदों, सोर माबायदि जुथा गानदों, माबायदि सेन्देल गानदों, माबायदि हिल सेन्देल गानदों, बेखौसो इन्टेनसन होबाय थागोन, नोजोर होबाय थागोन। बैना आंनिख्रुइ साबसिन जाबाय नामा, बैनि देलायनाया, बैनि गाननाया आंनिख्रुइ दामिसिन जाबाय नामा, साननाय मटिभा खालि बेयावल' थांगोन। नाथाय क्रिसमास दि जादों, इसोरनि बोसोनखौ दि गोसोआव होनांगौ, रंजानो नांगौ, बेफोर गैया। सोरनाबा एसे दाम गोसा होनोब्ला आपसेट जालायबाय, आंना दाम खमि जाबाय होननानै। आरे मा बेलाय जेनेबा, एकदमबारे मिनिथावना दानि क्रिसमास बरदिन खुंनायफोरा बेफोरबायदि जालायलांबाय। खायफाथ' सानलायलाङोनो बरदिनखौनो दाफैसै, क्रिसमासखौनो दाफैसै होननानै नंलायलाङोनो। सानगोनबो, मानो साना जानो, मानो नङा जानो, बुंखागोनबो बेबायदिनो। मानोना आथिखालाव मानसिफोरा बेफोरबायदि खालामलांबाय। गाननाय जोमनायखौ लानानै न'खराव नांलाय खमलाय जायोबा, जानाय लोंनायखौ लानानै एना एनि जायोबा, मोनगानाबा गावनि हास्थायनाय बायदि बिमा बिफाजों नांलाय खमलाय, हौवा हिनजाव नांलाय खमलाय, जायनि जाहोनाव बेफोरबायदि बुंलायलांसै। नाय, क्रिसमासआ बेफोरबायदिजोंल' नङा, बरदिना बेफोरबायदिजोंल' नङा। बे कनसेप्टखौ जोङो सोलायनो नांगौ, बेखौ जों गावसो बुजिनो नांगौ। क्रिसमास होननानै आंनावनो जुदि क्राइस्टआ गैयाब्ला, क्रिसमास होननानै आंनियावनो जुदि खृष्टआ गैयाब्ला, खृष्टनि आखल आखुआ गैयाबा, बे लोंनानै क्रिसमास सेलेब्रेट खालामनाया, हेपि क्रिसमास होननाया मा मोजां ने? लोंग्लुं फेग्लुंजों जे खायफा खालामो, क्रिसमास सेलेब्रेट खालामो, लोंनानै मोसाख्रावलाबायनाय, माबायदि ख्रिस्टियान नोंलाय बेबायदिब्ला? गाननाय जोमनायखौनो लानानै एना एनिबा, जानाय लोंनायखौनो लानानै नांलाय खमलायबा, गोसोबादि मोनगानिनि थाखाय नांलाय खमलायबा, माबायदि ख्रिस्टियान नों अब्ला? माबायदि इसोर गिग्रा नों अब्ला? माबायदि इसोरखौ नों बुजिदों अब्ला? मिथिनाय आरो बुजिनाय जोबोद गुबुन दै। नंगौ, नों बाइबेलनि बाथ्रा मिथिगौ, नाथाय नों बुजिदों ने? नंगौ, नोङो जिसुआ बे बुहुमाव फैदोंमोन होननानै नोङो मिथिगौ, नाथाय नों बुजिगौ ने? हेपि ख्रिस्टमासखौथ' बयबो बुङो, जायबाबो बुंगोन, सासे फिल्म स्टारब्लाबो बेबो बुंगोन, फिल्मनि मानसिबाबो हेपि ख्रिस्टमास होननानै सलमान खानाबो बुंगोन, सोरबा एक्ट्रेसाबो बुंगोन, सोरबा एक्टराबो बुंगोन, सोरबा नान ख्रिस्टियान नान बिलिभाराबो बुंगोन हेपि ख्रिस्टमास होननानै। थारैनो बिसोर बिनि ओंथिखौ बुजिगोन ने? मिथिनाय आरो बुजिनाय गुबुन जायो। नोंसोर थारैनो जुदि बुजियोब्ला बेफोरबायदि नोंसोरनि न'खराव जानाय नङा, नाथाय नोंसोरो बुजियाब्ला बेबायदि जागोन। सानगोन नोंसोरनि कनसेप्टआव नोंसोर बेखौनो लागोन, जानाय लोंनायखौ लागोन, गोसो बायदि गाननाय जोमनाय, दामि दामि ड्रेस, बेफोरखौसो नोंसोर गोसोआव लागोन। आरो जायनि थाखाय नांलाय खमलाय जागोन, मोनगानाब्ला, मोनजायाब्ला, मोनाब्ला, because नोंसोरनि साननायानो एकदमबारे बै संसारनि बायदिसो। मा जागोन, मा लोंगोन, मा गानगोन, मा जोमगोन, बेफोरखौ साननानै नोंसोरो गावसोरखौनो दुखुआव खोख्लैलांबाय थागोन। आरो ख्रिस्टमासखौ सानगोन नोंसोरो, अब्लाना ए बरदिन फैबा खालि बिनिल' दावराव दावसि, खालि बेफोरबायदिल', खालि जानाय लोंनाय, खालि गाननाय जोमनाय, बेबायदिल'। नंगौ, जा रंजानाय हिसाबै गान जोम, नाथाय बे नङादि जानायखौ लानानै, गाननाय जोमनायखौ लानानै नों नांलाय खमलाय खालामनांगौ, दावराव दावसि खालायनांगौ, जानाय लोंनायखौ अहा जासे मोनजाबासो खुसि जानांगौ। बाइबेलावथ' बेफोरबायदिखौनो मेनसन खालामनाय गैया, अके? नाथाय मानसिनि कनसेप्टआ, मानसिनि साननाया बेफोरबायदि जालांबाय। बेनिखायनो अनजाग्रा खृष्ट सिबियारिफोर, बे बाइबेलफोरखौ फरायनानै आं बे बोसोरनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ बेखौनो थुलुंगा होनो सानो दि जेब्लानोखि जोङो माथाइनि लिरनाय 6 अध्याय 25 पदआव नायगोन, बेवहाय बेबायदि बुंदों, "बेनिखायनो आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरो थांनानै थानो थाखाय जानाय लोंनाय एबा देहानि थाखाय गाननाय जोमनायफोरनि थाखाय दाजिंगासि। जानाय मुवाफोरनिख्रुइ जिउआ आरो गाननाय जोमनायनिख्रुइ देहाया बेसेन गोसासिन नङाना? नख्राङाव बिरबायनाय दाउसिनफोरखौ नायदो। बेफोरो बेगरबो फोआ, आबादबो बुथुमा, अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बेफोरखौ खांगासिनो दं। साननानै नाय, नोंसोरो दाउसिनफोरनिख्रुइ बेसेन गोनांसिन नङाना? बेफोरनि थाखाय जिंगासिनानै सोरबाया जिउखौ फोलावदेरनो हागौना? बेनिखायनो जोङो मा जागोन, मा लोंगोन, मा गानगोन एबा मा जोमगोन होननानै नोंसोरो दाजिंगासि। संसारिफ्राबो लागारबो बेफोरखौनो सानो। बेफोर गासैखौबो नोंसोरनो नांगौ होननानै सोरगोनि बिफाया मिथिखागौ। नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। बेनिखायनो नोंसोरो गाबोननि थाखाय दाजिंगासि, मानोना गाबोना गाबोननिखौ सानगोन। सानसेनि थाखाय सानसेनि साननायानो थोयो।" अके, अनजाग्रा खृष्ट सिबियारिफोर, आं बिनि गेजेरजों बेखौनो थुलुंगा होयो, बे बोसोरनि गेजेरजों जानाय लोंनायखौ लानानै, गाननाय जोमनायखौ लानानै जिंगासिनो नाङा। मा जागोन, मा लोंगोन, माबायदि ख्रिस्टमासखौ बारहोहरगोन, माबायदि खुंगोन, बेफोरो खुनु इम्परटेन्ट बाथ्रायानो नङा। नाथाय इम्परटेन्टआ बेसो, फोरबु जिसुआसो। बेनिखायनो फै, गोसो खुसियै, रंजानायै, हेपियै देग्लायनि ख्रिस्टमासखौ जोङो बारहोहरनि। आरो जोङो अरायबो बे कनसेप्टखौ जोङो जेब्लायबो गोसोआव लानि दि ख्रिस्टमासआ बे जानाय लोंनायनि थाखाय नङा, गाननाय जोमनायनि थाखाय नङा। बेफोरजोंल' बरदिन खुंनाय जाया, बेफोरजोंल' ख्रिस्टमास जाया, नाथाय गुबुन सासेया गुबुन सासेजों अनज्लायनायजोंसो। बेयावसो फोरबुआ दङ होननानै बुंदों, बेयावसो फोरबुआ थायो होननानै बुंदों। गावजों गाव अनलायनि, खौसेथियाव थानि, बेसो आसलि ख्रिस्टमासआ। जाहाथे जोंनि फैगासिनो थानाय समफोरावबो लागारबो जोङो बेफोरबायदिनो जोङो खुंलांबाय थानो हायो। खुनु मोखां सोम सोम लानानै नङा, दुखु जानानै नङा, जानाय लोंनाय, गाननाय जोमनायखौ जिंगासिनायजों नङा, नाथाय गोसो खुसियै, रंजानायै जोङो लागारबो ख्रिस्टमासखौ जोङो बारहोहरगोन। So may God bless you. इसोरा साफ्रामखौबो बोर होथों। आमेन।